Good morning, my families and guys. आंजों जुदि साब्रैसो लोगो दंफायोब्ला दिनैबो आङो बे बिटिआर एकर्डखौ सावो। बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों बर' हारिया थाबैनो दंस जानो थांगासिनो दङ। बे खोथाखौ आं बुङाखै, बुंदों दतमा ओनसोलनि सासे दैदेनगिरि आरो सिटिजेन फरामनि सासे दैदेनगिरि, लोगोसे बिथाङा रिटायार्ड पार्सनबो बिथां सार अमर सिंह ब्रह्मआ बे खोथाखौ बुंदों। दिनै बिनि सोमोन्दैनो गुवारै सावरायगोन। लोगोसे इएम रनजित बसुमतारी सारखौ टारगेट खालामनानै बुंदों जे लुवाद बे गावथारजानाय न'खरनि थैखौ नों सोबदों होननानै बिथाङा एलिगेसन रनजित बसुमतारीनि सायाव लाबोदों आरो बे सिलाइखौ बहानिफ्राय राइट्स मोननानै होआ बेखौबो सावरायगोन। लोगोसे जोबनाय फारसेयाव जे दिनै आसामा 11,000टा स्कुलफोरखौहाय आपार प्राइमारि लवार प्राइमारि हायार सेकेन्डारियानो जा जायफोरनाखि 30 स्टुडेन्ट्सनि खम थानाय स्कुलफोरखौहाय 30 जन स्टुडेन्ट्सफोरनि खम थानाय स्कुलफोरखौ सरजाबनो बुजाबनो नाजागासिनो दङ। बेवहाय जोंनि स्पेसियेलि बिटिआर ओनसोलनि माखासे स्कुलफ्रा बेसेबां खहा जागोन बेनि सोमोन्दैबो दसे उनाव सावरायनो थांगासिनो दं। स' हेल' एभ्रिवान, वान्स एगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायहरबाय। लोगोसे आसा खालामो इसोरनि नोंथांमोन बयबो मोजां दं। बोथोराथ' अखा बोथोर, साहा लोंनायनो रायलायनोसै। सावरायलायनायावलाय साहा लोंनाया मा प्रब्लेम जानो ना गाइस, ना मा बुङो नोंथांमोना? उसुबिदा मोनो ना मायो खोन्थाहर कमेन्टआव। बिथां अमर सिंह ब्रह्म साराहाय बुंदों। बेनि सिगां आङो नैबे बाथ्राखौ गोसोखांदों। दिनै जोंनि दैदेनगिरिफ्रा गियानि गुनि जानानै मानो बिटिआर एकर्डनि सायाव नायसनाखै, ना नुनानैबो नुयै बादि जादों नामा? बेखौ आङो दिनै सोंथि खालामनो गोसो जादों। आरो बिनि सायाव सोरबा सासे खेंफोरथि होयोब्ला मोजां जागौ बिटिआर एकर्ड बानायग्राफोरनिफ्रायबो। दा बिथां अमर सिंह ब्रह्मआ सारा रेफारेन्स लाबोनानै खोथाफोरखौ बुंदों बिटिसि एकर्ड आरो बिटिआर एकर्डनि गेजेरजों। दिनै जुदि आङो गोलावै सावरायला बेखौ, बिटिआर एकर्डखौ बिथांबादि रिटायार्ड पार्सन सुबुङा सावनो ओंखारदोंबा निस्सय बे बिटिआर एकर्डआव माबा मोनसे ड्रबेक्सफ्रा गोबां दङ। आरो बिथांबादि सासे गुनि सुबुङा दिनै बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावबो बे बिटिआर एकर्डजों बर' हारिफ्रा थाबैनो दंस जानो थांगासिनो दं होनदों। अब्ला बेयाव गोबां ड्रबेक्सफोर दं, बेखौ जोङो मिथिनो मोनबाय। बेजों लोगोसे आङो सरजाबफानानै बुंनो नागिरदों जे नांगौबा गोनांथि जायोब्ला थै होगोन, प्रयजन हले थै दिम, खिन्थु तामुलपुरत नाजाव। सुबनखाता आरो जफादं ओनसोलनि सुबुंफ्रा होनगासिनो दं जों तामुलपुरजों थाङा, बाक्सायावनो थागोन। नांगौबा जों थै होगोन, रलारजों होख्रेमो ना बुलडजारजों होख्रेमथों, खिन्थु जोंनो बाक्साखौ नांफिनगौ, जोंखौ बाक्सायावनो लाखिफिन, जों तामुलपुराव थाङा। बिथांमोना आन्दलन खालामगासिनो दं। थांनाय डिलिमिटेसन फाइनाल ड्राफ्टनि गेजेरजों जायफोर समस्ति दाफामनायफ्रा गुलुं गुजुं जादों, बे जासे जानानै आरो नै आं दिनै 1 सेकेन्ड रिपिट होबावबाय आङो। बेवहाय डिस्ट्रिक्टखौ सोलायनायावहाय माखासे थाखानाय डिस्ट्रिक्टआव थानाय माखासे गामिफोरखौहाय लाम तामुलपुराव लांनो नागिरदों। बे बिराद गोरोन्थि। जोंनाथ' बुंनो थाङोब्ला गामियानो एसटि निफ्राय जेनेरेल लिस्टआव थांखाबाय, गैखाला जेबो। दा बिथांमोना अपस खालामदों। सोमावसारनाया गोबावथारसै, उखै हाबबो सोमावसारदों बिथांमोना, रायजो राजाफ्रा, बाक्सानि सुबुंफ्रा। मोजाङानो जादों, बबेसिम थाङो नायनायसै आरो बेखौ चेन्ज खालामफिननो हागोन ना हाया बिनि सायाव नोजोर होना होआखै बेखौ नेनायसै गाइस। लोगोसे दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा प्रश्न खालामदों जे दिनैहाय हेमन्त नार्जारीया दंफां लायनो दंफां लायनो थांनायाव
बिथाङा थख' मेलेम गलायनाय गावथारजानाय। दा बे गावथारजानायाव बिसोरनि न'खरा हालाय हाफाय जानांबाय। दिनै राङारि अनसुंथाइ होनो नागिरदों, माब्ला हैगोन बेखौ नेनानै थागोन। बिनि सिगां बुंनांगौ खोथाया जाहैबाय दा नैबे दावराव देख्रेब नार्जारि सार बुंनाय रन्जित कुमार बसुमतारी, दिनै बे सासे गार्जेनखौ फोथैनानै बिनि बिसि फिसाफोरनि थैखौ सोबनाय जाबाय नोङो, लुवारा नोंसो आं नङा होननानै दावराव देख्रेब नार्जारि बिथां सारा रन्जित बसुमतारी EM सारखौ बुंदों। दा दिनैहाय आरो बिथाङा मोनसे प्रश्न खालामबावदों जे दिनै बै सानै सुबुं बाइकजों थांनानै गावहैग्रा सानै सुबुंनो NGOआनो हक माबा मोनसे गभर्नमेन्ट एफिलिएटेडआनो जा, बिथांमोननो गावनो थाखाय अधिकारखौ सोर होखो आरो सिलाइखौ सोर होखो, बबेनिफ्राय मोनखो? बेखौ गोदो सारा रन्जित कुमार बसुमतारी साराबो मिडियायाव फैनानै होफैदो। मिडिया দ্বারা আপনি দিবলগা কথা আছে, যেহেতু প্রশ্ন করেছে রায় সকলে বা কিছুমান লিডারসকলে, এইটো দিবই লাগিব। কাৰণ बे सिलाइनि खोथा सोर होखो सोर माखो बिनि खोथाखौ नोंथाङा बुंफैदो। आरो दाख्लैनि बुंनायजोंनो नोंथाङा बेनि एन्सारा बेनो होननानै सानबायबा जोंनि रायजो राजाफ्रा गोबां प्रश्न आरो खालामबावगोन। दा बिथांनि बुंगोनखौबो नेनानै थाबाय। फैनानै फाइनाल पर्यायाव आं मोनसे खोथा थांनो नागिरदों, ओंखायनो थाब फाइनाल पर्यायावहाय जोङो 11,000टा रनज फिगुर सोलोंथाइ मन्थ्रिया फोसावखाबाय। स्कुलखौहाय हायार सेकेन्डारियानो जा, आपार प्राइमारि लवार प्राइमारियानो जा, जायफोर स्कुलावहाय स्टुडेन्टफोरा 30 जननि खम बेखौ बुजाबनाय जागोन। दिनै गुबुन एरियानिखौ आङो बुंथ'ला, बुंनांगौआ दं बर' ओनसोलफोरनिखौ। नाथाय जोंनि BTCनिखौ नायदो। बाक्सायाव आंनि नायसननायाव भुल जादोंबा निमाहा हो, आं निमाहा बियो, भुलबो जानो हायो नालाय मानसिनाव। क'क्राझाराव मद्राय, बाक्सायाव एसे बुरजा, ओमफ्राय ओरै लाम थाबाय। दा बियो दिनैनिल' बाथ्रा नङा, बे नंगौ गोदो जों लागोआव मोननै स्कुल दङमोन, पलिं स्टेसन नालाय बेबो मोनसे दाजाबहैजाखांखाबाय गुबुन जायगायाव। बे दिनैनिल' बाथ्रा नङा। आरो बेनिफ्राय दिनै जों लागोआव गंसे स्कुल दंबावो, बेबो थांसिगोन। गामियाबो ST निफ्राय जेनेरेल सिटआव थांखांखाबाय। आरो बे गंसे स्कुलाव थांखांखाबाय, ओमफ्राय नैबे दा थाबावनानै जा बेबो थांसिगोन। खारना जाबाय रायलायनांगौआ बावनो जोबाखै। दिनै मानो थांदों, स्टुडेन्टफ्रा मानो खम जादों, प्राइभेटआव मानो बोलो होदों, मास्टारफोर टिचारफोर एपइन्ट खालामा, बेनि खारनाव मोजां क्लास जाला, हारसिङै हाख'जोबला, बेनिखायनो स्टुडेन्टफ्रा बाव फैनो बाबाय, गार्जेनफ्रा हगारनो बाबाय, गार्जेन मिट्सफ्राव गोबां प्रश्न दैखोबाय। दा हारसिङै हेडमास्टाराबोथ' हायाना टिचार हरथारैखौ मालाय गभर्नमेन्टआ। दिनै नायदो नों, जों लागो बादियावनो बावाखै दाख्लैसो टिचार सासे फैदों, सासेजोंनो बेसेबांबा गोबाव सालायबोबाय खस्थ' मस्थ' हेडमास्टारा। दिनै हारसिङैनो LP स्कुलाव क्लास 5 सिम थायो नामा दायो। दा बेखौ हारसिङैनो सालायबोबाय फैलाय बावाखै, 1.5 बोसोरसोल' जादोंदां टिचार गोदान सासे हरनाया। होमब्ला नायदो टिचारखौनो हरा। आरो टिचार हरा नालाय दिनै क्लासा ओरै लाबा ओरै हाया, ओरै लाबा ओरै, हारसिङैथ' बोरै इम्पसिबोल ना हारसिङै। दिनै बिनि थाखायनो गार्जेन मेटफ्राव प्रश्न दैखांसै, दिनै हगारला फैला खम जालांसै स्टुडेन्टफ्रा। गुबुन जायगायाव आसामा बुजाबहैनोसै, आसाम गभर्नमेन्टआ स्कुलखौ। दिनै बिदिजोंनो माखासे बुस्थुफोरखौ फोजोबलाङो। आरो बे टिचार एपइन्टमेन्ट खालामनाय, रिक्रुटमेन्ट जानाय आसामनिफ्राय जानाय समाव टिचारफोरखौनो BTCआव सोखायाखै माखासे बर' स्कुलफोराव, बेनिबो डाटा कालेक्सन दङ। 2020-21 बेफोरावथ' नों निलखा, हाजार टेट पास जानाय दं, बेफोरखौ एपइन्टमेन्ट खालामनानै फिलाप खालामनानै होनानै स्कुलफोरखौ मोजां सालायनोबा बिदि दाजाब दुजाब। आरो बे स्कुलाव गैला, स्टुडेन्टफ्राथ' खायदा लानानै बबेबा मोनसेयाव हाबसै, खिन्थु मास्टारफोरखौबो नों सिफायनो हाया। खिन्थु नेक्स्टआवदि बे स्कुलाव गोदान मोनसे एपइन्टमेन्ट साख्रि फैफिननांगौ, बर' ओनसोलाव बर'फ्रानो मोनगोन, बर' मिडियाम फरायनाय मोनगोन, इंलिस मिडियाम फरायनायबाबो बर' एरियायावनो बर' सुबुङानो मोनगोन।
बर' फोरोंनो हानाय सुबुङानो मोनगोन बर' मानसियानो। दा बे हिसाबै बे ओनसोलाव जुदि बे स्कुला थायोमोनब्ला बेवहाय सानै साथाम मास्टारा बर'फ्रा थांनानै थागौमोन। दिनै गैया। मा पलिसि बानायनानै लांबाय थादों साननांगौआ बिराद बाथ्रा जाबाय। इयुननि थाखाय जोङो बिराद सांग्रां जानांगौ जाबाय। बेफोरखौ नायनानै माबा मोनसे खालामनानै जिहेतु क'आलिसन गभर्नमेन्टआव दं, बिटिआर गभर्नमेन्टआ, आं रिकुवेस्ट खालामो दैदेनगिरिफोरनाव, सारमोननाव, प्रमद बर' सारनाव, बेफोर माखासे अर्थ बेबस्थाफोरखौ नायनानै ग्रोब नोंथांमोना खालामना हो। राजनितिकआबो थागोन, गुबुन डेभेलपमेन्ट खामानियाबो थागोन, माखासे प्रब्लेमसफोरखौ सल्भबो खालामलां आरो। दा आंनि रिकुवेस्टआ बेनो प्रमद बर' सार, नोंथाङा जेरैखि जाया बेबस्था लानांगौ। नैबे समस्ति दाफामनाय, डिस्ट्रिक्टनि मोनसे डिस्ट्रिक्टनिफ्राय गुबुन मोनसे डिस्ट्रिक्टआव गामि सोहैनाय, ओमफ्राय नैबे स्कुलफोरखौ बुजाबनानै मोनसे खालामहैनाय, बेफोरनि सायाव नोंथाङा थाबैनो एक्सन लायोब्ला मोजां जागौ, आं बेखौ रिकुवेस्ट खालामबाय। स' नोंथांमोना मा सानदों कमेन्टआव फोरमायहरदो। दिनैनि भिडिअखौ एसेबां फोजोबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।